दिनै जि जोंनि नाखिगार गामियाव मोनसे मेल लिंनाय जादोंमोन हाइजें गुफुर हालमाजि उरुफे जगेन रामसियारि बिथाङा जों गामिनि सायाव जि मोनसे लिमारिक लिरदोंमोन बे सिजु होननाय थांनाय 2026नि नैथि मंगलबार मागो दाननि बिथाङा माने जि सोदोब लिमारिकआव नागथिभारनि न'खर न'खर सेरेब गुन्द्रा मोनो होननानै लिरदोंमोन बिथाङा मा मेन्टेलिटियाव लिरदोंमोन बदल बिथाङा बे समायाव बिथांनि मेन्टेलिटिया थिग नङाबो जानो हागौ गतिके नागथिभाराया बिदि गैया नागथिभाराया दिनै जोङो जुग जुगनो आगोलनि थासारिया बेलेग दानि थासारिया बहुत डेभेलप जाबोदों जोङो दिनै जि माने आंनि जोनोमा दिनै 50 बोसोर जाबाय बे 50 बोसोराव जोङो बहुत सोलायनाय नुबोदों बहुत आन्दलन साहित्य सभानिफ्राय आबसु बिटिसिनिफ्राय बिएलटिनिफ्राय एनडिपिनिफ्राय जिमान माने रास्ता आवथेनाय आगोलो दङमोन बे रास्ताया 31 नेशनेल दिनै 27 जाबाय बेयावनो मोनथाम एकर्ड जालांदों आरो दिनै नागथिभाराया 206 गिदिर दङ गासै सानजा सोनाब बेयाव ओरैबायदि साख्रियालाफोर दङ डक्टर दं इन्जिनियार दं साख्रि मावनाय सिआरपि आर्मि गासैबो दं गतिके बिथाङा दाया जिबायदि लिरदों दा उइद्र' खालामदों जों गोजोनदों गतिके गामियाव थायोब्ला गामिनि मोजां साननांगौ गामिनि मोजां जाथो साननांगौ गामिनि जौगानायखौ बुंनांगौ आरो दिनै जोंहा स्टेन्डिं एमएलए बिथाङा जि टाइमाव लिरदों जोंहा भुपेन बर'आ स्टेन्डिं एमएलएमोन बे गामिनिफ्राय 62 बरमा एसटि कनस्टिटिउसननि गतिके जों बहुत डेभेलप बर' हारिनि मोनसे जायगायाव गामि खनायाव थानानै जों बहुत डेभेलप जों बहुत सेक्रिफाइस जोंनि गामिया आंनि आइ आफानिफ्राय आजौ आफानि गासै गामिया बहुत सेक्रिफाइस आन्दलनाव बर' गामिनि बेखायनो जों गामिखौ जोङो रुजु रुमु थानायखौ लुबैयो गोरों जानायखौ लुबैयो दा टाउन कमिटि जाबाय जोंनि गथ' गथायफोरा गासैबो जना थायालासिनो फरायनाया फरिथो डक्टर इन्जिनियार जानाया जाथो आरो गासैबो निजे निजे खामानियाव थानांगौ बेखिनिखौ आङो आसा खालामनानै बे दिननि प्रेजेन्टखौ फोजोबनाय जाबाय थेंक इउ खुलुमबाय दिनै बेवहाय प्रेस मिट जानायनि गुबै थांखियानो जाहैदों बरमा बाथौ बियाबनि 2026 इं मायथाइनि खुंगा 52थि मागो दाननि नैथि मंगलबार फोरबो फालिथायजों लोब्बा लाखिना बरननाय बिसम्बि सिजौनि 50 बिलाइयाव थानाय हाइजें गुफुर हालमाजिनि लिमारिक खन्थाइनि 8थि दफायाव लिरजानाय नागथिभारा गामियाव न'खर न'खर मोनो सेरेबनि धुन्द्रा बे खन्थाइ सिरिखौ गोरोन्थियावनो लिरफ्लांनाय जादोंमोन बेखायनो बे खन्थाइ सिरिखौ दैखांना लानाय एबा उइथड्रल खालामनाय जाबाय होनना लिरगिरि हाइजें गुफुर हालमाजिया फोसावदों बिथां हाइजें गुफुर हालमाजि थामहिनबा आंनि जोनोम गामिया खारुवा दाउसाफुरिमोन आं नागथिभारा गामियाव थाफैनाया दा 23 बोसोर जाबाय मुस्रि जगेन रामसियारि आं जिहेतु नागथिभारा गामियाव थाफैनाया 23 बोसोर आनज्रायलांबाय एबा बाबेनलांबाय बे 23 बोसोराव आं गोबां सोलाय सोल' नुदों नागथिभारा गामियाव आं फैजेनब्ला हयथ' बिनि थासारिया एसे लेखा फरायाव बा सोलोंथायाव उनफिनना दंमोन आथिखालाव खिन्थु दा बहुद दावगाबाय गोबां गथ'फोरानो फरायनायाव आवगायनो हादों लोगोसेनो साख्रि बाख्रिबो गोबाङानो मोननो हादों आरो जायफोरा साख्रि बाख्रि गैया बेफोरबो दा ओरैनो जना थानायखौ नुवाखै बिथांमोनाबो बायदिसिना खामानियाव फालांगियानो जा एबा गुबुन खामानियावनो जा बिसोर दा जोबोर मुखुब जानानै थायो आरो गामिखौ दावगालांहोनायाव बिथांमोनाबो गोबां बिहोमा होगासिनो दं बेखिनिखौनो आं दा बे 23 बोसोराव नोजोर होगासिनो बा नुगासिनो दं